आलु ओंखामाव होफाबाय आङो बेखौनो बाथोन बानायसै खांख्रिखला आलु बाथोन ओमफ्रायो ओरैबायदि गुदुं ओमफ्राय ओरैबायदि खामानि दिनै बोथोरा माने खामानि आरोना बेखायनो आङो आलु बाथोन खांख्रिखला थाइनै दंमोन बेखौनो रुनानै आरामसे जानोसै ओमफ्राय ओंख्रिया दङ आरोना दाउजों मैथा बांगालजों ओमफ्राय बाथोनबो जानो लुगैनानै बेबायदि बानायबाय ओमफ्रायो एकदमबारे सामब्रामखौ आं हानानै लाखादों ओमफ्राय बानलु आरि सिफ्लेनोसै ओमफ्राय गोथाव जानोसै बानलु गोरानखौबो एवनानै आराम फ्राम लाखादोंमोन आङो ओमफ्राय सामब्रामाथ' हानानै लाखानाय दिनै ओमफ्राय खांख्रिखलाखौबो आलुखौबो एसे मोजाङै सिफ्लेखाबाय ओमफ्राय बानलुखौ जा नाफ्लेबाय आङो बानलुआ गोरान ना माने गेब्लेगोन खि गेब्लेया जाबाय थायो ओमफ्राय बिराद दोलो माने गोथाव जाबाय आरोना एकदमबारे गुरैनो ओमफ्राय एसेनो थाव गुबैबो होयोब्ला माने बिराद गोथाव जायो आरोना खांख्रिखला बाथोन आलु बाथोन एकदमबारे गोथाव जानोसै आं एबार आलु बाथोन ओमफ्रायो भिन्दि मैथा बांगाल मैयानि दाउ ओंख्रि ओमफ्रायो गोथाव जानोसैलाय आं जा खामानि दिनै सान्दुं दुंनायखाय जि जोम बायदिसिना सुस्रांजोब्बाय भिन्दि